सान्तिपुर आनएडुकेटेड ट्राइबेल एस'सिएशननि मोनसे बानजायनायाव जोंना दिनै लटारि खेलाया जानानै थांबाय मोजाङै मोजां नुजोबलांबाय लोगोसे जोङो निउ इयारनि दामाखाबोमोन अफार बेयो जोङो दिनै जाबाय आरो बाहाय जोंना मोनबा प्राइज दंमोन बे मोनबा प्राइजआबो गय जों दासिमबो मिथिया थांदों ना थादों बेखौ जों दासिमबो मिथियाखै खिन्थु जोंहा खेलाया जेनुइनलि भाबै दिनै बेलासि समाव माखासे मान होनो गोनां जोंना सान्तिपुर एस'स दंमोन आरो लोगोसे जोंना रुनिकाटानि अफिसार दंफैयोमोन आरो जोंनि सान्तिपुर एरियानि माखासे इन्टेलेक्सुवेल मास्टारफोर दंफैयोमन दिनैनि बे खेलाखौ जोङो खुंफुंनायाव माखासे एरियानि मेलेमजिबि बिथांमोनानो दिनैनि खेलाखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम बिथांमोना मोजाङै मोजां खुंनानै होलाङो मा अनजिमा ओरैनो बाहाय अनजिमाया फार्स्ट प्राइज हिसाबै दङ जोंनिया बलेर'मोन बाहाय 6650 आरो सेकेन्ड प्राइजआव दं जोंना पालसार 150 दंमोन 9543 आरो जोंना थार्ड प्राइजआव दंमोन जाहैबाय बेसबा स्कुटि दंमोन बाहाय 33 मोनथाम 54 आरो जोंना फोर्थ प्राइजआव दंमोन जोंना सुभाष सिलिन्डार बा 2637 ओमफ्राय जोंना फाइभ प्राइजआव दंमोन जोंना इ रिक्सा 3093 जोंना माबा हिसाबै दंमोन जोंना जास्टिस मनज कुमार प्रधान आरो लोगोसे रिंखां बरगयारि आरो जनक औवारि बिथांमोना दिनै जिथु खेला बाय जाज हिसाबै बिथांमोना बे खेला जिथु सालायनाय बिथांमोना जाज हिसाबै जायफोरा सिखांजागोन नोंथांमोनसिम लांफैनो जाय बिथांमोना सिखांजादों बिथांमोना लांफैनो गोनां आरोसै जोङोथ' बाहाय माबा गैया जोंनि खेलाखौ होबाय होनानै जायो बिथांमोना सिखांजादों बिसोरना लांफैनो हागोन सिखांनाय नाम्बारफोरखौ बहाबा फोसावगोन नामा जोङो बेखौ जिथु चेनेलनि मिडिया चेनेलजों फोसावगोन समाव जोङो सान्तिपुर आनएडुकेटेड ट्राइबेल एस'सिएशननि जानानै जोंनि सानथालि आरो जिथु रायजो राजा बिथांमोना माखासे जोंखौ मदद होबाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना जिथु जोंनि लाखि जोंखौ मदद होदों बिथांमोननिसिम आरो लोगोसे बाहाय जोंनि मिडिया बिथांमोनाबो दिनै बेयाव फैनानै बा नुजाफैबाय बिथांमोनसिम जोङो जोंनि जिथु सेन्टा कमिटिनिफ्राय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर एसेनोसै बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस'रि गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन